इशारानी जिंदाबाद जिंदाबाद इशारानी जिंदाबाद जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद दा आं बेखौनो खोब गोजोननाय मोनदों दिनै जोंनि सनापुर पन्चायतनि 4 नम्बर वार्डआवहाय आंनिनो बिसि इसा बसुमतारी नार्जारिया वार्ड मेम्बार हिसाबै बिजाथि गेलेदोंमोन। बे बिजाथि गेलेनायाव जोंनि 4 नम्बर वार्डनि रायजो राजा बिथांमोना आंनिनो बिसि इसा बसुमतारी नार्जारिखौ गोबां भटआव हेफाजाब होनानै देरहासार जाहोबाय। आंनिफ्राय बिराद गोजोननाय थादों आरो लोगोसे दिनैनि दिनाव जोङो सनापुर पन्चायतनि प्रेसिडेन्ट सिटआवहाय जेनाखि भटिं सिस्टेमावहाय आं दिनै जोंनि माखासे मेम्बारफ्रा वार्ड मेम्बारफ्रा जोंखौ हेफाजाब होनायाव एबा आंनि बिसि इसा बसुमतारीखौ हेफाजाब होनायाव दिनै देरहासार जाबाय आरो बेबायदिनो दिनै सनापुर पन्चायतनि आफादगिरि मासिखौबो मोननो हाबाय। जोबोद गोजोननाय थाबाय जोंनिनो वार्ड मेम्बार बिथांमोननिसिम। दा आं बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय दिनै आंनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिखौ जोंनि 4 नम्बर रायजो राजा बिथांमोनहा गोबां खस्थ'यै हेफाजाब होनानै देरहासार होबाय आरो सनापुर पन्चायतनि रायजो राजा बिथांमोनाबो देरहासार होबाय। आं माब्लाबाबो बावा दिनै आंनि हिन्जावखौ आं बेखौनो थिनगोन रायजो राजाफोरनि मोजां मावलांनायखौ जाहाथे दिनै रायजो राजाफोरा बोर होनानै आशीर्बाद होनानै आंनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिखौ देरहासार खालामबाय। बिनि सोलायै आंबो बिथांमोनखौ जों माने आंनि बसुमतारी नार्जारिनि बिसि जानानै आं बेखौनो खावलायो माने बिथाङा मोजाङै मोजां रायजो राजानि मोजांनि थाखाय डेभेलपखौ मावलांगोन आरो जोंनि सनापुर पन्चायतनि बिथां 10 जन वार्ड मेम्बारफोरबो मिलायनानै जयै खामानि मावलांगोन होननानै आं बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। जि बिसि नोंथांनि बिसिया बेसेबांहाय फैनायावहाय माबायदि जेंनाजों खैदां खैफोदजों सोरखिबोनांगौ जादों बेखौ जेंना जेंसियाथ' गोबां फैबाय अब्लाबो जोंनि माखासे एगेन्स्ट पार्टिफोरखौ आङो जेबो बुंनो सानाखै। आंनिफ्राय वेलकाम। बिदिनो दाङाबाजिनि गेजेराव सौग्रा सौसिया थायो बिथांमोनखौबो जाथनाखि आंनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिनि जितु अपोजिट एगेन्स्ट पार्टिब्लाबो जों एखे लोगोयैनो ज' खामानि मावलायगोन होननानै आं बेखौनो आसा खालामना थाबाय। बिथांमोनाबो जों मस्ट वेलकाम। बिथांमोनाबो आंनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिनो ज'यै खामानि मावलायनांगौ 10 जन वार्ड मेम्बारफ्राबो आरो जोंनि माखासे रायजो राजा बिथांमोनाबो बिथां इसा बसुमतारी आफादगिरिखौ एसेब्लाबो बुंनांगोन जे माबा मोनसे मावनाया जायाखैब्लाबो आसि थुनानै बुंनांगोन। आं बेखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय आरो। ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना जेब्लानाखि जोंनि बे 10 जन वार्ड मेम्बारनि माने साफ्रोमबो लोगोफ्रा माने आंनो बे बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना। ओमफ्राय आं माने बे निउसनि गेजेरजोंनो आं बै लोगोफोरखौबो खुलुमनाय जासिहरो आरोना। नोंथांमोननिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय जे आंखौ जाहाथे बे प्रेसिडेन्ट सिटआव नोंथांमोना आंखौ सायख'नानै जाहाथे आंखौ देरहासार खालामनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनबाय। आं बिराद थेंक इउ बा धन्यबाद आं जासिहरबाय आरोना। इयुनाव माबायदि खामानि मावलांनो सानगोन? खामानिखौ आं हानायमानि जि मावनांगौ जेनेबा बे मोनसे पन्चायत वार्डआव मा खामानि फैयो जेनेबा बेफोरनि फारसे हानायमानि मावनो नाजागोन बा रोङैखौ आङो गेदेर गोलावनि फारसे सोलोंनानै मावनो नाजागोन आरोना। रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन? रायजो राजाया नोंथांखौ बेसेन गोसा रायजो राजाफोरनिसिमबो ओरैबायदि खुलुमनाय जासिहरबाय माने धन्यबाद जासिहरबाय जे नोंथांमोनहाबो आं जिबनावबो सानाखैमोन जे नोंथांमोनहा आंखौ बिराद फोथायनाय दं बा बे खामानियाव मावनो हागोन होननानै फोथायनाय लानानै जेन आंखौ भट होनानै आंखौ देरहासार खालामदों। आं बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय। आं हानायमानि मावनो नाजागोन आरोना। बेनो आंनिसिम गासिबो रोजा जासिनाय थाबाय आरो जोंनि दा बर्थमान 72 नम्बर गहपुर बिधान सभा समष्टिनि सिङाव थानाय सनापुर गाव पन्चायतनि वार्ड 4 नम्बर वार्डनि जिथुनाखि मेम्बार जानानै उथ्रिसारनो हानाय मेम्बार हिसाबै दा बे बिथां इसारानी बसुमतारी नार्जारिया जे ओरैबायदि माबा खालामनानै उथ्रिनो हादों जोंबो गोजोननाय मोन्दों बावहाय आरो गासैबो रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोन्दों। बावहाय आंबो सापर्ट होदों, रोजा सापर्ट होदों। आरो मानो सापर्ट होदों होनोब्ला जिहेतुके टेहे केहे लांनानै होनानै जोङो बे
मेम्बारखौ जों उथ्रिसार होनो हानाय क्षमता जाबाय आंबो आसा खालामदों गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय माने बिथां इसारानि बसुमतारी नार्जारी आइया गासैबो खामानिखौ मावना होजोबगोन रायजो राजाफोरनि गासैबो साक्सेसफुल खामानिखौ मावना होजोबगोन आं बेखौ आसा खालामदों आं बे आसा खालामनानै धन्यबाद जासिनाय थाबाय बिथांनिसिम